लाल बाग बटनिकल गार्डन आरो ना माने बयखौबो जायखौनो सोङो बेंगलराव थांनो मानसिखौ अबाव थांनो अबाव बेरायनो बेंगलराव जायगा खोन्थालायबाथाय लाल बागाव थां लाल बागाव थां लाल हेलो एवरीवन वेलकम बैक टू मंदिरा's vlog दिनै मोनसे गोदान vlog लाबोलायबाय माने नायलांबाय थादो दा जोङो माबा लाल बागाव थांनो नागिरदों आरो ना बेंगलराव माबा मा नागिरबाथाय जायखिया गवानिफ्राय फैनायखौथ' नुखाबाय दा लाल बागसिम थांनो नागिरदों जोङो अट' लेंहरबाय उबारनि अट' ओमफ्राय दा बेखौ नेगासिनो दा आंजों आंनि बे लोगोआ सुमिया बेजों आंजों थांगोन आरो रावबो गैया सोरथो दंबावो जोंनालाय जों सानैल'खासो स' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो स' लेट्स स्टार्ट दि भिडिअ गाइस नै दा थांनोसै रेडि टु गो एसे बेंगलर बेरायलांसै आरो ना साननै सानथामल'खासै बेंगलराव दा बेखायनो एसे बेरायनानै थांनोसै नै अट'सिम मोनफैबाय ओमफ्राय दा थांनोसैलाय अट'जों अट' नङाबानो जाखाया आयौ माबा फुरा केमेरा मोखां मोनसे जाबाय अखा हाबाय अखा हाथायजाबाय खालि अखाल' हाजायो जों जेरावखि जाया माबा गयाव थांबा गयाव अखा हाजायो बेंगलराव फैबा बेंगलराव अखा हाजायो जेरावखि जाया अखाल' हाजायो बारिश हो रहा है क्या भैया बारिश हो रहा है ना ओ नहीं थोड़ा एम्बुलेंस लामा हगारदों सफैबाय सफैनायालाय ओमफ्राय टिकेट लालायनांगौ खोमा आरो अबे गिदिरना बेसेबां 30 थाखा नैबे 30 थाखा चिलड्रेनना 10 थाखा ना लायाबाबो जासिगोनदां टिकेट होआबाबो जासिगोनदां टिकेट ओमफ्राय हाबनायाथ' हाबबाय अबेथिं स्टार्ट खालामजेननो आन्दायदों ओमफ्राय नामखौबो फरायनो रोङा आङो नै ओरैथिंबो थांजायो आरो ओरैथिंबो थांजायो जों बिथिंनो स्टार्ट खालामसै खोमा बिथिं बोरैबाथार ना बैथिं थांसैथाय बैथिं हाबखायो खोमा मालाय बिथिं बोरैबा मानसिसो फैनाय नुबाय आं बिथिं थांग्रोनोसै नामा स्टार्ट एसे आंनि माबाखौ देखायदों आङो गस्ला गाननायखौ देखायदों रुब्रांखौ देखायदों आङो गस्ला गाननायखौ मिनि ओंखारगासिनो आं गस्ला गाननायखौ माने थफि दंबावो नामा ओरै खुलुमग्रोदांगौनो इयाव हाबनानै सोर बिलाय फरायनोबो रोंलाबा आं फरायनोबो रोङा गावसिनि माबासो लिरदों एसे खारनानै फैनोसै आङो लाल बागाव फैनानै बिराद खुसि मोनदों दिनै आंखौ मोजाङै भिडिअ खेब आङो लाल बागाव फैनानै बिराद खुसि मोनदों दिनैहाय माने बयखौबो जायखौनो सोङो बेंगलराव थांनो मानसिखौ अबाव थांनो अबाव बेरायनो बेंगलराव जायगा खोन्थालायबाथाय लाल बागाव थां ओंखायनो दिनै फैथारबाय जोङो ओमफ्राय फैनानै एसे आङो खुसिखौ महसुस खालामनो नोंखौ खेबनो नामा जों सानैल'खा बेरायग्रायाबो फाग्लिफोरबायदि उल्टा हुआ ले ना मैम टेटू बनाना उल्टा हुआ तितली ना मामला उल्टा हुआ बटरफ्लाई मैम बटरफ्लाई टेटू उल्टा हुआ बटरफ्लाई मोखां गंसे बानायनानै फैनांगौमोन फट'स खेबजाहैनांसिगोनलै एसे लाल बागाव ओमफ्राय इन्सटाग्रामाव नायनो हागोन जोङो होगोन आंना मन्दिरा बसुमतारी मेन्डि बसुमतारी सार्च खालामबानो हागोन बेना माबा नार्जारि समी ना माबा मिलिलिम नामा जोङो लाल बाग होनानै माबागोन दे टेग खालामगोन लकेसनखौ आयौ नै मानसिफ्रा नै बिबारा स्टार्ट जाबाय बिबारखौ खेबनोसै फैनाय थबसोमलायथाय बेहा लाल बागाव थबसोमलायनानै फैदों मालाय बेहा अखा सिजायैनि नङा मानो होनबा मोखां सिनायिनिब्रा बे नै जोंहा नैबे जायगायाव फट' लानो नागिरदों सानफ्लावार नङादां सानफ्लावार नङालै माथाय बे फट' लानोसै ना बेयाव
बियो जाहैबाय माबा मा होनोमोनलाय लाल बाग मामोनलाय बेंगलरनि लाल बाग बटानिकेल गार्डेन आरोना बेयावनो बेरायनो फैनोसै खोमा जोंखौ जिरायनो हायो मानो हायो गिदिरथार खोमा जायगायालाय ओइथिं हनै मानसिफोरबो दं दे फट' खेबजाग्रोनोसै सेन्देल थालांनाय गाननोबा सेन्देल जदोंबा माबा दंफाङा गिथावथावखा ओरैबा फेसबुकआव माबा मोदायनि मुभि नुलाबाय थायो गिदिरथारबो मा बिफांथाय नै माबा स्टेयार्स गाखो फैलायबाय जोङो मा दंथाय बैथिं नायनांसिगोन आरो बैहायथ' माबा बिवेर अफ स्नेक्स होननानैबो लिरनाय दंमोन दै खोमा नामा बेखौ नायनो फैबाय आरोखि ना बे आइलेण्ड खोमा आरोखि बेयो थांगारदोहाय आइलेण्डआवसो नालेंखर बिफाङाव फट'सो लाहैगौमोनलां नालेंखर बिफां सारि सारि फैदों नै जोंहा ओइ बेयावबो मोजां नुगोन खोमाथ' फट' लाबा आरो नैबेहाय नालेंखर बिफाङाव ओरैनो खेबनोसै आंखौ मोसादों मोसानोसै बे और करो ना वो बबल्स गिदिराबो वाव थेंक यू 600 meters, continue straight onto Lal Bagh Fort Road. दा स्ट्रेट थाबायलांगासिनो दं फुरा थाबाय मेंजोब्बाय लाल बागाव फैबाथाय थाबायनो माने मेंखागोन आरो हिल्सथ' दा गानबोखा जुथा नङा फ्लेट मेंजोब्बाय थाबाय गारि खारदों नै गराय गारि बिसाबो गराय गारि खारला गराय गारियावबो गाखोलांगासिगौमोन ना जोङो ससे गिनानै गरायाबो स्पिडद्राय थांबायना ओमफ्राय फैसा लाबाबोथ' 20 थाखा जोंना फिसा मोनदों नै मोनसे माबा मिनि केफे ना मा होननाय बेयावनो जानोसै नामा बबेथाय मेनुआ बेनो खोमा बेलाय मेनुआ बेलाय गल' नायथारबाय दै गावसा बाखुरा गस्ला गानो जोंनिथिंना मोजां गस्ला गानो गिथारा बिसोरो मा जानोथाय दामा मोजाङानोथ' दामा थिगानो फिसा एसे चिलि बडकाबो दङ नै फ्रुट बियार आं नैखौ लोंसै बरफ कला कका कला नै सुमिना बानायगासिनो बार्गारा गासिनो नै नोंना अन प्रसेस नै मस्ला सारबाय नोंनि बार्गाराव मस्ला सारबाय बानलु सारबाय बेयावनो हर आंनाव एबा सस सारलाबाय नै सोलोंनानै लानोसै आं बार्गार फानग्रासो नै नोंना बार्गारा आंना मम'आ सफैबाय नै स्टिम गैया माबा स्टिम गैया फ्राइडसो बार्गारा मालाय नै आंहा पिज्जा जाबावनोसैलाय बेहा जेबो जाला बेहा बार्गारल' जाबाय ओमफ्राय आंहा पिज्जा जाबावनोसै बिराद गिदिर गेन्द्राद्राथार सैमाया ओंखारबाय जोङो जाखांनानै दा अट' बुक खालामनो आरो ओमफ्राय अट'आनो माबा फैया माने बिराद गोबाव नेनांगौ आलदा एबावसो बुक खालामनांगौ 2 hours अट' बुक खालामै दासो नांबाय दाबो ओरैबायदि
खाराखैनो अट'आनो खारगौआनो ससे खारो थाथ'यो ससे खारो थाथ'यो सफैबाय जोंहा सफैबाय जोंहा ओमफ्राय दा गोजौआव थांगासिनो जि ट्राफिकलै आयु साबियाबो बेगावसो आंनाव खोमसि जाबाय मबाइलानो गोलैदोंमोन आंहा जि आराम स्टेनाव दोननानै माबानो नागिरबाय आङो मबाइलावनो ज्राव गोलैना होदों बेयावनो होख्रावफ्रांलायलांबाय जोंहासो दैयानो गैया लोंनाया मिथिगौलाय नागिरो दै लोंनाया जानानै मिथिगौलाय नागिरो सानै बुख्रावनानै गोखैखौसो लोंसै आंहा लिम्बु ना लिम्बु पानिखौ गोखै साफा जानायनि ओरैबो पिज्जा फैखादों पिज्जाजों मम' गस्लाफ्राबो मैलाजोब नै सेस गस्लाफ्राबो ओरैबो ओरैबो ओरैहाय आं सेस साफा खालामनांजोबगौ बेखौ आंनि नङा बे गासिबो सुमिनि बेफोरबो गासिबो आंना बेल' स' लोगोफोर आंनि दिनैनि व्लगा बिसिमल'मोन जास्ट सिम्पोल नर्मेल ओरैनो जास्ट लाल बागसिम थांनाय ओमफ्राय बिदिनो बेल'मोन आरोखि ना स' आं नोंसोरखौ आंनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन स' टिल देन टेक केयार बाय बाय एन्ड डोन्ट फरगेट टु लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब बाय गाइस बाय बाय बिराद थाबैनो जोङो थांफिनसिगोन आरोना न'आव आसामाव बेक टु आसाम थांफिनसिगोन आसामनि ब्लग नुनो मोनसिगोन बिराद जल्दी बाय बाय